आयै, आंनो मबाइल नांगौमोन ना, मालायफोरा गिदिर गिदिर लाजोब्बाय, आंल'सो लायाखै। आइफन नांगौ आंनो, आइफन। मा आइफन बेलाय? मा बुस्थु? खोनाफेरि खोनाफेरि राव खोनाबायहाय दिनैसो आं। मा आइफन बे? नुफेरा माया? मायाव नुखो नोङो? मायाव नुखो? सोरनावबा खोनाना फैलायखो? गोदाव सोराव बुंफैनाहाय गथ'। बेसे गिदिर जाखो नोंलाय? मबाइल लानो बेसे गिदिर जाखो? आयु आयु आयु, मोनगोनसो। गिदिर जाया जायो नामा? मालायफोरा लाजोबथारबाय, आंल'सो लायाखै। नांगौ आंनो, मिथिया आं। बाब, गिदिर जाबोबाय नोङो, आंखौसो बिदि बुंलायनो हानाय। थां, माइ गायना बायना लाय, थां सान्दुं गोसायाव। गाया आं माइ साय, नांगौ आंनो मबाइल, मिथिया आं। गायथां गोख्रै, अब्लासो मिथिगोन नों आइफन नांगौ नोंनो। मिथिया आं, मिथिया, मिथिया। दानो नांगौ आंनो आइफन, नांगौ आंनो, मिथिखाया आं, नांखागौ आंनो, नांखागौ। आयु आयु आयु, माथो मोनथारखो आंजों दिनैलाय? आइफन, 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 मबाइल, मबाइल नांगौनो। साला गोख्रै उन्दुना थाहैथां, नङाबा मोनगोनसो नों। माबायदिखा मानसियानो, बिबाबो बिबाबो मोना बालमियाव।